সিপিএম नि नेता नेत्री आवाज दिसे बोले बरनि नेत्री कल्पना जमातिया जे आंध्र प्रदेश थांगै रेप खलाई जगह बुठारमान पर्यंत बरनि निस्तब्ध बरनि हिंके फातारो हिंके बरं दुर्बिन कतर कतर नेने फातारो रेप खलाई के नंगनाय फातारो फांसी दिखे नंगनाय त्रिपुरा ने बागै कोनो फाना नगया आबो हिंके ओ सिपिएम नि कांड कीर्ति ओ कांड कीर्ति ताइस बुस्कांग फाइमालिया बुस्कांग आगक मालिया सिपिएम शेष संख्या जे शेष आबोताय मुगदागल फाइनानि आबोताय इमां तावान सुकं इमां न थांनाय मुग थांग फालिया नों जदि सावै दंगाय नन जों सापर्ट खायमो नन जदि 35 बছर नों तिप्रा सारं बागै साइ दंहायके ताबो नों चक चक दंखामो त्रिपुरा राज्यव आमन बागै बिदाय मंगा जाय होक जों दिनै तिप्रा सारं सानामो जों अ बाजार हाटिव फांनाय पायनाय जतनना आं खुलुमो कबगै नों सिपिएम खलै सामानि आबोना आं दिनै किसा सानाय कोनो दिन अब विफल माया बीजेपी जा करो जा खलायो अब उंनाय से उंनानै हिंके बास्तव उंनानै हिंके जों ताबो लोकसभा गोबां থেকে गोबां बुट बाय जों जय माख्लायनाय आबो तिप्रासानि सार्थे तिप्रासानि बीजेपी जय माननो तिप्रासानि सार्थे गोबाग्रा जय माननो तिप्रासानि सार्थे असार्थसो जों माख्लायना नांनाय जे सिपिएम नि बरोबर 35 बছর राजत्व खलायो तिप्रासानि बागै मनसा खलायलिया से सिपिएम रसतिनि अमाहाय कक हामिया कक साइतमो तामतंग बने ए 35 बছর बड़ राजत्व खलायसामब्रो तिप्रासानि बागै ताम खलायका आबो फुनुगै तारपरे अब जे कक सामानि सातो सानानो मजंगो जखने 84 सनो जे इंदिरा गांधी चुनो षष्ठ तपसिल दिमा एडिसि रिमानी अब 6-7 दतम 6-7 नायाबले मैप दतम मैप करिबले जे जितेंद्र चौधरी चौ राजा चरण चौ सामानि मैप दतम बने आपरो मैप दतम तिप्रासा थामसाला दंगो थिकनु हाइफानो इंदिरा गांधी आफ्रो साइरिका बिनि चीफ सेक्रेटारि न उपजाति युव समितिर नेता रंग साइरिका नर आम विश्वास दंगाबले अविश्वास न माने नाबले बिनि चीफ सेक्रेटारि न